Hello everyone, welcome back to my channel. बयखौबो आंनि चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय। नोंथांमोनाथ' गोबाङानो मोनथिखाबाय जानांगौ DID means Dance India Dance Season 5 आव जोंनि बर'निनो फिसा आगोमा फिसा नबजित नार्जारी बिथां आगैया बाहागो लानो थाखाय खाबु मोनदों। जेराव जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे प्राउड मोनसे मोजां खबर। दा सफैयै पार्टिसिपेट खालामै फाइनालनि टाइम सफैबाय आरो बे फाइनालाव देरहानो थाखाय नांगौ जायो भटनि गोनांथि आरो बे भटखौ होगोन जों पाब्लिकआ। मोनसे भटआनो बहुत भेलुएबल आरो बे भटखौ जोङो जेरै जों मबाइलनि द्वारानो जोङो मिस कल हरनानै जोङो बे भटखौ होनो हायो। बयहाबो मोनसे नाम्बार थाखायो पार्सनेल नाम्बार आरो बिथां आगै नबजित नार्जारीनि नाम्बारा आं स्क्रिनाव होदो बेनो बे नाम्बाराव जास्ट 1 मिस कल। मोनसे भटआनो बहुत भेलुएबल। बे मोनसे भटनि थाखाय हयतो देरहानोबो हागौ आरो बे मोनसे भटनि कमावनो हयतो देरहायाबो जानो हागौ। स' बयबो हानायमानि जोंनि बर' हारिफोरा भट हरबानो जाबाय। जोंनि बर' हारिया डेभेलप जानाय माने जोंनिनो मोजां। जोंनि बर' फिसाया जुदि सासे जोंनि बर' फिसाया जुदि बेबायदिनो हाबोबाय थायो जोंनि बर' हारिनिनो सिनायथि। बर' फिसाया डेभेलप जाबा जोंनि हारिनिनो डेभेलप जागोन आरो जोंनि हारिया डेभेलप जाबा जों बुहुमाव मोनसे बर' हारि होननानै जों सिनायथि मोननो खाबु मोनगोन। स' बयबो थांनानै होबानो जाबाय। मानो होनबा जों गुबुन हारिखौ बिसास खालामनो हाया एबा जों गुबुन हारिखौ जोङो बिसास खालामनो हाया। ओंखायनो हानायमानि जोंनि बर' हारियानो थांनानै आगै बिथां नबजित नार्जारी आगैखौ भट हैबानो जाबाय आरो स्क्रिनाव दङ बिनि नाम्बारा। बे नाम्बाराव थांनानै जास्ट 1 मिस कल आरो मोनसे फेमिलियावथ' 6-5 मेम्बार्स थायो। बयहाबो मबाइल थाखायोआनो दानि जुगाव। मोनजों लोगोसे नोंथांनि आइ बाबा बा बिब' बिनानाव गासिबखौबो भट होबानो जाबाय। स' जै बर' हारिनि जै। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेसेनोसै। गोजोन्थों आरो थाबैनो नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन।